थांनाय 18 खालाराव BPF दोलोआव गोबां सुबुं थामहिनबा 100निबो बांसिन UPPL दोलोनि सोद्रोमाफ्रा जयेन जाहैनायखौ लानानै दासान्दि बिजनी जिल्ला UPPL दोलो आरो BPFनि गेजेराव सोंखारिलायनाया दासान्दि जागासिनो दं। UPPLनि दैदेनगिरि पनिन बर'नि फोरमायनाय बादिब्ला UPPLनि मावथिफोरखौ BPFआ थगाय थसि लांनानै BPFआव जयेन जाहोदों होननानै अजद दैखाङो। लोगोसे जाय बिथांमोना जयेन जाहैदोंमोन बिथांमोना गावसोरखौनो थगायनानैसो जयेन जाहोदों होननानै फोरमायो। दानिया फैदो थारैनो बे जाथायनि गेजेराव माबोरै जामारदों बेखौ लानानै बिजनी जिल्ला UPPL दोलोनि दैदेनगिरि पनिन बर'नि खौरांगिरिनि मेलाव मा बुङो मिथिना लानि। गोविंद लाइफांहारि आंनो सेकेन्डआव दं राजा बसुमतारी, ओमफ्राय बिनि उनाव दं बिमल बसुमतारी, ओमफ्राय बिनि उनाव दं सोमस्रां मुसाहारि, ओमफ्राय बिनि उनाव दं मैखोम बसुमतारी। दिनै बैथि बोसोरनि ख्रिस्टमासनि सेथि सान लोगोसे फैबाय थानाय मागो फोरबोखौ लोब्बा लानानै दिनैनि जोंनि मानाव गेदेर UPPLनि जानाखि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसे जोंनि लाइमोन सेंग्राफोर जानाखि आंजों दा फ्राय दंफैजोबो, माखासे सानैसो फैनो हायाखै खामानि थानायनि थाखाय। गिबियावनो आं फारियै बे सुबुंफोरनि बा लाइमोन सेंग्राफोरनि नामखौ गुबैयै खिथाहरग्रोनोसै। फार्स्टआव दं गोविंद लाइफांहारि आंनो, सेकेन्डआव दं राजा बसुमतारी, ओमफ्राय बिनि उनाव दं बिमल बसुमतारी, ओमफ्राय बिनि उनाव दङ सोमस्रां मुसाहारि, ओमफ्राय बिनि उनाव दं मैखोम बसुमतारी, ओमफ्राय बिनि उनाव दं धबजित बिथाङा सरि फैनो हायाखै बिथाङा। बिनि उनाव दङ सानसुमै बसुमतारी, ओमफ्राय सिखोना बसुमतारी, खुंगुर बसुमतारी। दा दंबावोमोन बिथांमोनखौ जोङो खामानिनि थाखाय एबा जोंनि बे जानाखि जयनिं प्रग्राम बेयाव नुजाफैनो हायाखिसै आरो। दा जोंनि थांनायनि खारना जाहैबाय आंनि ओरैबायदि जादों, जों साब्रैसो लोगोफोर गामियाव लोगो लालायनानै बिदिनो मास मोननैसो सिगां आरो जोङो बे सार दिम्बेजों, बिथाङा BPFनि दा केन्डिडेट जागोन ना मागोन, बिथांजों जोङो लोगो हमलायनानै रायलायनाय मानाय जादों आरो। ओमफ्राय जोंबोदि बिदि जागोन होननानै जयनिं खालामगोन मागोन जों बेखौ जेबो सानाखैमोन, मिन्थिस्लाबाखैमोन आरो। दा जों जायनि फुनाव थगायनानै लेंलांजानाय साइस जाबाय आरो माखासेफ्राथ' आंनि लोगोफ्राथ' फ्राय थगायनानै लेंलांजादों। दा जोङो सानस्लाबनो हायियाव बेबायदि जादों आरो। ओमफ्राय बेनोदि जोङो गोदोनिफ्रायनो जानाखि सिगां UPPLनि सिगां UPP दंमोन, PCDR दंमोन, बेफोर दंमोन ना, जों बे समनिफ्रायनो बे जोंनि जानाखि दा सोलिबोबाय थानाय UPPL, बे समनिफ्रायनो जोङो बेयाव जबदान होबोगासिनो दङ आरो ज' लोगोसेयैनो खामानि मावबाय थादों आरोखि। आरो दाबो बुंगोन आं, दिनैनि समावबो जोङो थैथां उन्दैखौ उन्दै सानालासिनो, गिदिरखौ गिदिर सानालासिनो जों जयै बे UPPLआव जबदान खालामनानै दिनै साखाफारा जानानै जोङो नैबेयाव जयनिं जाफैफिनबाय आरो। UPPLनिफ्राय दिनै मिडियानि गेजेरजों मोनसे प्रेस मिट हाबाफारि लादों। गिबियावनो आंजों बाहागो लाफानो हानाय मिरु कमिटि UPPL इयुथ सेलनि लेङाइ आफादगिरि, मिडिया आरो साफ्रोमबो UPPLनि मावथि लोगोफोरनो ख्रिस्टमासनि आरो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ हरबाय। आरो बे प्रेस मिटनि गेजेरजों बिजनी हालामनि लोगोसे दुलाराय BTR ओनसोलनि साफ्रोमबो ख्रिस्टियान सिबियारि बिथांमोननो बर'दिननि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। थांनाय 18 थारिख डिसेम्बराव सबायझार प्राइमारि BPFनि मावखुलियाव सबायझार प्राइमारि आरो बिजनी डिस्ट्रिक्ट BPFनि दैदेननायाव मोनसे प्रेस मिट जादोंमोन। आरो बे प्रेस मिटआव माखासे
सोद्रोमाफ्रा UPPL निफ्राय फैनानै BPF आव जइन जादों होननानै फोसावदों आरो बेखौ खौरां बिजोङावबो ससियेल मिडियायावबो नुनाय जादों। दा बिनिनो फिननाय थांनाय बाराव बिजनी जिल्ला UPPL निफ्राय जों होखांबाय आरो गेजेरावबो सबायझार प्राइमारि UPPL निफ्राय बिनि क्लियारिफिकेसनखौ होखांबाय। दिनै आरो बिजनी जिल्ला UPPL निफ्राय रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिनायनि थाखाय क्लियार होनो जों बे प्रेस मिटखौ खालामबावदों। सबायझार सामथाइबारि गामिनिफ्राय गबिन्द लाइफांहारि, राजा बसुमतारी, बिमल बसुमतारी, बिस्वजित ब्रह्म, सोमस्रां मुसाहारि, मैखोम बसुमतारी, ध्रुबजित ब्रह्म, सानसुमै बसुमतारी, सिखोना बसुमतारी, खुंगुर बसुमतारी, डमिनिक लाइफांहारि, अलंबार लाइफांहारि, सानसोरां बसुमतारी, हरेस्वर नार्जारी, अर्जुन ब्रह्म, चन्दन बसुमतारी, धर्मेन्द्र ब्रह्म बिथांमोनखौ माखासे लबि दिन्थिनानै बुरखायनानै बा मिटिं दं होननानै थगायना लिंलांनानै बिथांमोना BPF आव UPPL निफ्राय फैनानै हाबफैबाय होननानै फोसावदों। सोरखौबा साफा सानैखौ आर'नाइ गानहोदों आरो माखासेया आर'नाइ गानखायाखै। बिथांमोना मानो लेंदों मा मिथिं बुजियाखैमोन, बेनिखायनो थांफ्लांदोंमोन। दिनै बिथांमोना गासैबो फैफिनजोबनानै दिनै खौरांगिरिफोरनि सिगाङाव गावसोरखौ फोरमायगोन। गोरोन्थियावनो थांफ्लांदों आरो दिनै गोरोन्थिखौ मिथिनानै गावसोर जे UPPL आव दं बा दिनैसिमबो जे UPPL बेखौ बिथांमोना फोसावगोन। दा बेखायनो जों UPPL निफ्राय बुंनो लुबैयो, जायफोर आं सिगाङाव रायखांनाय बिथांमोना BPF आव हाबदों होननानै BPF आ फोसावदोंमोन, बियो नंखाय। बिथांमोना दिनैसिमबो BPF आव थाङाखै, दाबो UPPL आवनो दं आरो बिनि रोखा फोरमान नांगौबा दसे उनाव बिथांमोना गावसिनि रावैनो थाङाखै होननानै बुंगोन। नोंथांमोन, दानि UPPL सरकारा गुड गभार्नेन्स बा मोजां खुंथायनिसो बाथ्रा रायलायबाय थादों। राजनितिकनि मुङाव जों राजनितिक खालामनो ओंखाराखै। सोरखौबा थगायनानै लिंलांनाय, सोरखौबा जबरदस्त पार्टियाव सोफैनाय जों बेखौ मोजां मोना आरो जोंनि मानसिखाखौ बा जोंनि मावथिफोरखौ थगाय थसि लांनायखौ जों दुखु मोनदों। दिनै UPPL सरकारा गुड गभार्नेन्स हिसाबै गोबां माखासे मिशनफोर लादों। थांनाय 17 बोसोराव जायफोर हाबाफारिफ्रा BTR ओनसोलाव जायाखैमोन, जायफोर डेभेलपमेन्टआ थांनाय 17 बोसोराव जायाखैमोन, बै डेभेलपमेन्टआ, बै खामानिफोरा दिनै बोसोरनैयावनो BTR आव UPPL सरकारनि दैदेननायाव जागासिनो दङ। जेरैहाय इयुन जोलैफोरखौ, लाइमोनफोरखौ फुटबल गेलेनायाव दावगाहोनायनि नोजोरजों दिनै ISPL खुंदों। इन्टार सिक्स सिडुल प्रिमियार लिग, बे इन्टार सिक्स सिडुल प्रिमियार लिगनि गेजेरजों दुलाराय भारतआवनो दिनै फुटबल गेलेनायनि मोनसे सा सानजा भारतआव जावरिखांनाय फैदों बा BTR ओनसोलाव जावरिखांनाय फैदों। फाइनाल खेलाखालि क'क्राझाराव अल इन्डिया फुटबल एस'सिएशननि आफादगिरिया फैनानै बे ISPL खेलाखौ जोबोद बाख्नायदों। मोजां मोननानैनो बिथाङा फोसावदों जे आङो सन्टस ट्रफिखौ क'क्राझाराव बा बड'लेण्डआव खुंफैनाय जागोन। बे लेखानो दिनै सन्टस ट्रफि खेला जानो थाखाय अलरेडि टाइसिप ओंखारबाय। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गाव फाइनाल खेलायाव गैयाब्लाबो बिथाङाबो बुंदों जे बे खेलाया जोबोद मोजां जादों, आं जोबोद मोजां मोनदों आरो बेनिखायनो क'क्राझारनि स्टेडियामखौ गुवाहाटीनि हुरु हुजाय बायदि खालामनो 150 कौटि स्किम बिथाङा फोसावनो गोनां जादों। आरो बे बड'लेण्डनि टीमानो चेम्पियन जाखांनानै उरिष्यायाव गेलेहैदों आरो उरिष्यायाव गेलेहैनानै देरहासार जानानै फैबावदों। दा UPPL सरकारा लाइमोनफोरखौ जे फुटबल गेलेनायाव सांग्रां खालामदों बा फुटबल गेलेनायनि जे मोनसे एवारनेस लाबोदों, बियो दिनै जाफुंसारदों। बेखौ दिनै सिगाङाव सोर खालामदोंमोन?
दा UPPL सरकारासो खालामदों। दिनै बेफोरबायदिनो गोबां बिथांखि सुक्ति बायदि सनितपुर जिल्लायाव बिश्वनाथ जिल्लायाव हानि फाट्टा मोनाखैमोन गोबाव बोसोर आरो हा फाट्टा मोनैनि थाखाय गोबां जेंनाफोर जाबोनो गोनां जादोंमोन। दिनै UPPL आसामाव BJP EJPजों सरकार दाफानानै दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ बा गुबुन गुबुन जिल्लायाव हा गैयैफोरनो हा फाट्टा होनो थाखाय हा फाट्टा होनो दिनै हाबाय। बिफाया दिनै थैलांबाय, बिफा होलांनाय हाया फिसालानियाव ट्रेन्सफार जायाखै। ट्रेन्सफार खालामनांगौबा गोबां अफिसियेल गुदु गुदा बायदिसिना जेंना दङ। बेखौ दानि सरकारा UPPL सरकारा गोरलै राहाजोंनो थाइसे थाखा खरस खालामालाबानो बिफानि हाखौ फिसालाया मोननांगौ, फाट्टा मोननांगौ, बेखायनो हा फाट्टा होनानै मेला खालामदों। बेखौ दिनै सोर खालामदों? UPPL सरकारा खालामदों। सिगांनि गभर्नमेन्टआव हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्ट गैयामोन। जोंनि गभर्नमेन्टआव UPPLनि गभर्नमेन्टआव दिनै हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्ट गोदान फैदों। हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि गेजेरजों दानाय लुनाय, आखाइजों दानाय, मेसिनजों दानाय, हेन्डलुम, पावारलुम, मुगा एम्फौ फिसिनानै, इन्दि एम्फौ फिसिनानै बेखौ खुन्दुं लुनानै बेजों दानाय, इन्दि जि दानाय, बिनि जावरिखांनाय जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफोर, जोंनि ससाइटिफोर दिनै BTRआव जागासिनो दं, बिथांमोनखौ सुबिदा होगासिनो दङ। बेफोर खामानिखौ सोर मावदोंमोन? दिनै UPPL सरकारासो मावदों। दिनै पिग मिसन, अमा फिसिनाय, जोंनि मानसिफ्रा अमा जायो, बड'लेण्डनि मानसिफ्रा अमा जायो, नाथाय जों फिसिनाय अमाया जोंनोनो थोआ। जायनि थाखाय अन्ध्र प्रदेशनिफ्राय, बेंगलनिफ्राय, बहाबा खोला भारतनिफ्राय गोबां अमा साप्लाइ जानो गोनां जायो। दा बे अमाखौ जोंनियावनो प्रडाक्ट खालामनो हायोबा जोंनि अमा फिसिग्रा मानसिफ्रा मुलाम्फा जागोन, बेजों न'खर संसार दैदेननो हागोन। बेनिखायनो मोनसे पिग मिसन खालामदों आरो बे पिग मिसना दिनै मिसन बायदि खामानि मावगासिनो दङ। बेखौ सोर खालामदोंमोन? दिनै UPPL गभर्नमेन्टआ खालामदों। आरो बेखायनो जोंनि हान्जायाव, UPPL हान्जायाव दिनै सेन्ट्रेल कमिटियाव, जिल्ला कमिटियाव फार्मार सेल मोनसे सेल बानायनानै लानाय जाबाय। बे सेलनि गेजेरजों बड'लेण्डआव जाहाथे आबाद मावनायनि जांख्रिखांनाय फैयो, ना फिसिनाय, एम्फौ फिसिनाय, अमा फिसिनाय, आबाद मावनाय, लेबु गायनाय, थालिर गायनाय, गासैबो बिथिङाव जोंनि आबादारिफ्रा सुबिदा मोननानै, ट्रेनिं लानानै, आबाद मावनानै गावनि न'खरखौ फोथांनायजों लोगोसे बड'लेण्डनि रांखान्थिखौ जौगाहोनो हायो, बेफोर खामानिखौ मावगासिनो दङ। दिनै बेफोर मिसनखौ सोर लादों? UPPL सरकारासो लादों। दा बेनिखायनो जों गुड गभार्नेन्स, मोजां खुंथाय होनोसो दिनै नाजागासिनो दङ। जोंनि इयुन जोलै BA पास, MA पास जों बेखार खालामनो लुबैयाखै, ड्राग्स एडिक्ट खालामनो लुबैयाखै, जौ फाग्ला खालामनो लुबैयाखै। बिथांमोनखौ जों इन्टारभिउ खालामनानै, रिटेन टेस्ट खालामनानै 50 जन स्टुडेन्टखौ बासिनानै मोनबा जिल्लानिफ्राय 10 जन दिल्लीनि सानायख' कचिं सेन्टाराव UPSC कचिंनि थाखाय गिबि खेबनि थाखाय फाथायहरबाय। सोर सरकारा खालामदोंमोन? सासे स्टुडेन्टआ दिल्लीयाव जुदि UPSC कचिं लानो थाङोब्ला लाख लाख थाखानि गोनां दं। दिनै BTR सरकारा थाइसे थाखा फरायसाखौ बान होआलाबानो फ्रि 50सा फरायसाखौ दिल्लीयाव फाथायहरबाय। बेफोर खामानिखौ सोर मावदों? दिनै UPPL सरकारासो मावदों। थ' बेनिखायनो जों गुड गभार्नेन्सनिसो बाथ्रा सानदों, जों गुड गभार्नेन्स होनायनिसो बाथ्रा सानदों आरो BTR ओनसोलनि 33 लाख सुबुंफोरनो मोजां खुंथाय होनायनिसो जों खामानि मावगासिनो दङ। बेनिखायनो राजनितिकनि मुङाव राजनितिक खालामनाय, मानसिफोरखौ बैथिं बोबथिंलाय बैथिं बोबथिंलाय खालामनाय, बेखौ जों सुखुवा। बेनिखायनो बिथांमोननि BPFनि UPPLनिफ्राय BPFआव हाबदों होननायखौ जों गनायना लायाखै। बिथांमोना दिनै फैफिनबाय, जों वेलकाम खालामबाय। गाबोननिफ्राय बा दिनैनिफ्राय बिथांमोना UPPL जानानैनो UPPLनि थाखाय खामानि मावगोन। गोबाव बुंना जोबनायाव खेबसेबाव बयनिसिमबो ख्रिस्टमासनि आरो फैगौ गोदान बोसोरनि BTR ओनसोलनि आरो बिजनि ओनसोलनि साफ्रोम आइ आफा रायजो राजाफोरनो बिजनि जिल्ला UPPLनि जानानै मोजां मोननाय, खुलुमनाय, सिबिनाय हरनानै आंनि जि बुंथिनो गोनां बेखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय।